खुलुमबाय गगा मोननाय निमाहा हो गाराङा जाया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा मिडियानि गेजेरजों बुंबाय जे बड'लेण्ड आन्दलनखौ खालामफिनसिगोन नाथाय दिनैनि दिनाव एबसुनि फारसेनिफ्राय बेसेबां सम्भब बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों क्लियारै मिथिगोन नोंथांमोना नैबे दिपेन बर' सार बुंनाय खोथाखौ मोजाङै खोनासंनानै लाग्रोदो प्रायोरिटी एजेन्डायानो जाहैबाय जे BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जेरैबायदि 2003 नि BTC सुक्तिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनायनि उनाव एबसुनि प्रेसाराथ' दङ जातीय संगठन आरो बे एकर्डखौ समर्थन होग्रा आफाद हिसाबै जिहेतु आन्दलनखौ ज' खालामदोंमोन किन्तु बै समाव एबसुआ सहि होआखै एबसुआ मानो सहि होआखै बेफोरखौ दा पलिटिकेल मोनसे कुइसनबो खालामो खोथाया जाहैबाय जे एबसुआ एनादार टाइमनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन खालामनांगौ बेखायनो सहि होआखैमोन आरो बै समाव बुजाबुजिनि गेजेरजोंनो जादोंमोन दा हाग्रामा महिलारिया माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंबाय माखासेखौ मावफुङाखै माखासे आद्रा थाबाय जों लुबैयाखै आरो जोङो मोनसे वाचडग बायदि नोजोर होनानै प्रेसार बिल्डिं खालामनानै गणतान्त्रिक भाबै जोंनि आवाजखौ जोङो प्लेस खालामदों आर्गुमेन्ट प्लेस खालामदों इभेन जों बे लेभेलसिमबो बुंदों जे एकर्डा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जायाबा एनादार टाइमनि थाखाय आन्दलन जागोन आन्दलना जाहैबाथ' सेपारेट स्टेटनि थाखाय जागोन क्लियार काट बेयाव खुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया दा जिहेतु मोनसे टाइम फ्रेम थायो दा बेखायनो जोंनि जि मोनसे कर्डियेल जि रिलेसन भारतनि प्रधानमन्त्रीखौ दाख्लै जोङो महोत्सवआव खाथियाव मोनबाय बिनि सिगाङाव बिथाङा माने 7 फेब्रुवारि 2020 आव एकर्डखौ वेलकाम खालामनायनि जि सेरेमनि बिथाङा बाहागो लादोंमोन जेराव 8-9 लाख बर' हारिनि आरो गुबुन हारि हारिसाफोरा बेयाव बाहागो लाफैदों बे मोनसे आलादा प्रग्राममोन दाख्लैनिया मोनसे आलादा प्रग्राम गिबि मन्त्रि बिथांखौ जोङो जथेस्थ गुबुन लेयाराव जोङो प्रेसार बिल्डिं खालामनानै जोङो दिनै बाध्य'आव बेखिनिखौ मावनो हादों दा बेखायनो माखासे क्ल'जआ क्रिटिकेल माखासे क्ल'जआ इजि आरो बेखाय जि क्ल'जफोरा माने खोब बारा टेक्टिकेल नङा बा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि पर्यायनि जायफोर दफाफोरा माने नङा बेफोरखौ जोङो थाब मावफुंनो हादों किन्तु संबिधानिक भाबै बेयाव माने गोबां क्लियारेन्सनि गोनां जायो माने लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनि फाइनेन्स डिपार्टमेन्टनि बा गुबुन डिपार्टमेन्टनि दा बेखायनो माखासे क्ल'जआ जटिलताया ओंखारदों ST हिलनि बेलायाव कार्बिया प्लेनाव ST मोननांगौ बर'आ हिलाव ST मोननांगौ बेथ' क्लियार काट बिथांमोनाबो लिरना लाबोदों एकर्डआव किन्तु बिथांमोननि माखासे सेक्सना दिनै बर'फोरखौ ST जाजानो बायो दा बेफोर माने बाधाफोरा माखासेया दङ आं सानो जे आसुनि आसाम सुक्ति जि खालामनाय दिनै माने गोलाव सम जाबाय प्राय माने 35 बोसोर बारबाय दिनैसो आसाम एकर्डनि माने बिप्लब शर्मानि रिपर्ट बायदि 62 जिफोर माने बिप्लब शर्मानि रिकमेन्डेसन दङ जे आसाम एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय 6 नम्बर दफाखौ मारै मावगोन 10 नम्बरखौ बोरै मावगोन असमिया पिपोल नायनि डेफिनेसना मा जेब्ला 2003 सनावहाय BTC एकर्ड जायो अब्ला हाग्रामा महिलारि बिथां सारा गोबां मेल मिथिङाव बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सापर्टिं लेटारबो हराखै मददबो खालामाखै होननानै नाथाय नैबे दिपेन बर' सारनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय जे मददआ दंखायोमोन प्रेसारा नाथाय बिथांमोना सिगनेचार होआखै खारना जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारफिननो बड'लेण्ड नांगौनि थाखाय नाथाय फैयै जेब्ला BTR एकर्ड खालामो अब्ला बिथांमोना सहि होबाय मा थारैनो जोंनि टारगेट जोंनि मुंख्लं रोजा रायजोफोरनि मदद होनाया थारैनो आरो NDB आदामोननि मदद होनाया BTRनि थाखायमोन नामा दिनै अर जोंब्लावनाय बादि लेक्सार होबोबाय प्रमद बर' सारा स्रुप थाफैबाय राजा जाफैबाय फाहामोन बिनि सोमावसारनाया बेफोरखौ जों नुबोजोब्बाय मिथिबोबाय पेपारे कागजे नुबाय खारन रायजो राजाफोरनिफ्रायबो गोबां बै समाव सहाय होनाय जादों बेनिखायनो बयहाबो बुंनायनि अधिकारा दं ओरैनो नङा बेफोर खोथाया दा बावहाय बिराद गिदिर थांखि बड'फानि ड्रिमखौ मोगथाङाव महर होनो थाखाय बास्तब रुपाव
आन्दलन जे खालामदोंमोन बेयो बिटिआरनि थाखाय बिटिसिनि थाखाय बिएससिनि थाखाय नंखाया बेखौनो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति खालामनानै लानानै फैनायावसो खोथाया जादों नङा होमबा नैबे बिटिआर नुहुरखाला 5 मान्थसल'सै समानो बेवहायलाय मा आखर मा जाफुंनांबावगौनि खोथा दं क्लियारखा पिक्सारा बिनि बिटिआरनि दफाफ्रा जाफुंजोबनांगौनि प्रश्नआनो फैखाया 5 मान्थसआव खुनु जाफुंजोबखाया दा नैबे थांनाय माखासे समाव बेफोरखौ नुखा खोनाखा बुजिखा सानखा हखा मिथिसे आरो बिजेपि गभर्नमेन्टजों नारसोजासेयावबो बड'लेण्डखौ मानो स्टार्ट खालामनो गोसो जायाखैमोन दिपेन बर' सारा रायजो राजाफ्रानो बिराद हरदों बुंदों कमेन्ट्सआवबो बुंहरदों दा दिनैनि खेथ्रआव बुजिफैनानैसो बिराद लेटलि बुजियो सारा बिराद लेटलि बे इलेक्सनाव बिजेपिनि जानानै एनडिएनि जानानै ओंखारफानायाव बिराद लेटलि बुजिदों उनावसो बे बुजिफिनदों दा नैबेबो बिराद लेटलि बुजिदों सापर्टआथ' बड'लेण्ड आन्दलनखौ बयबो सापर्ट बयबो बड'लेण्डखौ नांगौ नाथाय सिगाङाव जाबादि नुथाय नुबोबाय बेबादि जायाथ' ज्राव फाइनाल माबि होननाय बा बबेबा मोनसे सियारखौ सेनो थाखाय लिडार जानो थाखाय सोमावसारनाय नङाथ' बे फैयो नाथाय बड'लेण्डखौ बयनोबो नांगौ आरो बड'लेण्ड जाय आन्दलन खालामो बेखौ मदद होगोन मोनसे खोथाया जाहैबाय मा नाथाय नैबेल' दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों थांखि लाबायबा आरो समायखेरा लानानै रायजोनि गेजेराव अपेन फिल्डआव समायखेरा लानानै बड'लेण्ड नांथारगौ होननानै ओंखारोब्ला आरो मोनफ्रोमबो दल संगठननिफ्राय हारियारि दल संगठनानो जा राजखान्थियारि दल संगठनानो जा जोंनि रिजनेल पलिटिकेल पार्टी आरो बर'नि जेसेबां दल संगठन दं गासिबनिफ्रायबो मोनसे मरेल सापर्ट फरमेट पेपाराव सापर्टिं लेटार बिनानै आन्दलन खालामबासो बयबो नेक्स्टनि थाखाय फैगौ जे आन्दलन दिपेन बर' सारनि नेतृत्वआव बेयाव अब्लासो बयबो बाहागो लागोन मदद होगोन मा सानो रायजो राजाफ्रा कमेन्ट्स हरदो थेंक इउ फर वाचिं लाभ इउ।